नै हाजो गाखोग्राफ्रा फे फिफौ बेल'नो मेङो थैस गोलैगोन हेल' आदैमोन जों नै जिगिनियाव एसे बेरायफैदों थास' मैगं खांख्राइ ना मा मोनो एसे हाजोआव नागिरफैदों जों ओरैनो बेरायफैलाबायदों मा मोनो ओमफ्राय ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय साम' खनग्रा खांख्राइ खनग्रा गोजा बिसोर नै सेस हा अ नै बिराद मानसि दङ बाइकआ सयखान गारि सयखान फैदों जोङो ओइ लासै लासैब्ला र' ओइ गारिया देम मोनफैबाय जों नै देम दैया जमा जाना दं बेयाव साम' खननो फैदोंमोन साम' मोनगोन ना मोना नायनोसै साम'आलाय दङ दै जिं जिङाव ओरैनो हाजो गोजा हिल्स ओइ लाग्राखौ लाबोआखै दा रावबो मनाया लाबोदों दा हनैया होख्रावगासिनो बियो दावराव खालामना होनदों होख्रावगासिनो साम' खनगासिनो जोङो दायो एसे मोनबाय नै नैबाव सेरसेसो जाबाय साम'आ नै मारामथार लागाव मिथिं नायग्राफोर गोजा नै उफ नैबेयावनो हाननानै होबाय जोङो बरियानो गोलैगोन ओइ गोलैगोन बेग लांफालायबावनाय सासेया ओइ बिरखां नों दैयाव ओंखारदोलै बिरखां दैयाव ओंखारदो नों बैनि बायदि होनबासो मोनसिगोन दे नोंसोर बांसिन मोनजागोन हमग्राफ्रा बिरखांखौ बांगाल बायदिसो नुदोंलै लङि गाननाय नुनायखौ बिखाबारिनि बांगाल हमगासिनो नै साम' नागिरगासिनो देमनि गाहायाव थाङा ओइ थिनथाबासो थांगोन ओइ नोंसोर सानैया हमैला सिदेल गाननाया दे जेबो नङा ओइ गामसा लाबोखादों आं लाबोदोंलै सिन्देलखौ हनै बे लाबाय आंनिखौ सिन्देला गैला आंना सासे गानबाय हनै मेना बस
सोरा गुफुरनानै जाजाना जाया साम'आ दैया रानो दां नभेम्बराव नामायलांग्रा एसे 이거 동네 이거라 손으로 봐. 마중 작은 프라이 थास' बोनाय गैलांगोन दा थास' बोनाय गैलांगोन दा औ एफा गोजान फैनानै 3000 4000नि खामानि सुथि लाना फैनानै लायनांगोन माथो nama Yes. 너 시리. 의료 다그라면서 하구다 그만. 왜 의료 다그라면서 하구다 그신. 왜 당근을 해서도. 나 먹으면 차야. 액수수 없는 이제 사는 거야. ha 나스야 허리 작은 타네야 당근다. 마트 문이 나고라 놓을라 이때 마 네. 이제 이제 돌려라 저기 당자요. बे खार जाबाय दा लोगो जेब्ला ओरैबायदि माबा जाखायो भिडिअ बानायना होदोलै आङो जोङो बेनिफ्राय बैसिमल' सिग्रोमदों नै मनाया मनाफोरना हारसिंनो बेयाव सासे दङ नै थाखोमादों नुवाखै बै देमा बेनि थाखायनो साम'खौ मोनदों आरोखि दैया देरबा फैदो बिदिनो हगारबा खेथि खादों सोरा माने मेसिनजों लानो थाखाय उनाव हगारबा फैदों नै औ बिलाय नै मोनदों दा मोनदों बनासे दे दा मैथाजों जाहैनायसै आंनिखौ हरजाया हिनजाव नुवालाय मानो हिनजाव मोनो हौवा हिनजाव जेबो सिनाया बेखौ इउनिसेक्स निकोलास नाय इउनिसेक्स साम' खनखांबायलै अबे इउनिसेक्स जाखो लेडिसखौनो आंनि गस्ला गोसोम हर र' सानसेनिगोन मेलाखौलाय नङा आङो सानसेनि दङ र' नोंथां आंनि दं आरो दैयाव आरो बे हिनजावफोरसो दां गारहरनाङाब्रा बरिया लेगा नोगोद बरिया नुदों माथो ने भिउखौ
hora na जोङो Wah. boleh batak Mabaयदि मोनदों फैनानै? मोजाङालाय मोनदों सान्दुं थिंना ओरैबायदि हेल' दुगैगासिनो आरो नै दुगैगासिनो बिराद बरिया गामसा लाबोखादों बेबायदि भिउखौ बहा मोननो आदैमोन जायगाखौ जों खिथानाय जानाय नङा ना मा होनो फैबाबो बे जिगिनि बाजारनिफ्राय सिदा ओरै हरै जोंनिफ्राय फैला आगदा फैदो सिदाल' सालायदो आरो खुनु लेब्राय गैया टिकेट दाननांगौ नोंबा टिकेट दानना साहाबदों ने औ 500 थाखा सासेयाव ओरैनो हाबोमोन ना केकसो लानांगौमोन सानासो लाबोदों नोङो ओरैनो हाबनो मोना बेहाय टिकेट दानलायदों जोङो 500 थाखा साम'आबो मोनबाय गोगोमनो नै हिनजावफ्रा ओरैनो थांबाय जायखिया सिगाङाव गाज्रि मोनाबा ओइ माबादों उरि फां लै जों उरि अनना हरनायखौ जानांगौ सोनिया बेसां दं थांना भाजा जागासिनो हालौनानै मेंजोब्बाय बिसोर हनै माइ गायनानै साम' खना मेंग्लानानै नै मालिकआ नै बेनो हा मालिकआ खोन्थाहर गाथो नाङि गोजायो ओइथिं हालौगासिनो हनै जिसिबिसो हालौदों बिसिना हाजो एरियाखाय बिराद खस्थ'लै बिराद खस्थ' ने मावना दैया जानायाव बिनिफ्राय लाङो गायनांगौआ बेलाय दैया माइ गायनो लांनाया खै बिगासो दं हाया खै बिगासो दंलै दङलै 100 बिगासो 100 बिगा बे हाजो दसेयानो गासिनोबो हा मालिकनि हिनजावा नै बेनो नै आं मिमि लाबोनानै संख्रि ओइ हा मालिकनि हिनजाव इसोर नाय ओइ नै सलार आंनि आरो ओइथिंजाय सुपारभाइजार नै बेयो नै माइ गायग्राफोरखौ नायग्रा गवा बागान गोजाब्रा मा फिसाखौ बुंनो ना लंपेन्ट गानासो माइ गायजोबदों बिसोर दिनै साम'बो मोनबाय नै बिरादनो ओरैसो फै आं दंना ओरै फै आदैमोन जों दायो नै साम' खनखांनानै हाजोनिफ्राय गाखोबोबाय हाजोआ ओइ दैमा बेनोमोन दायो गोजौ फैबाय ओरै फै नै पिकनिक जाग्रा देन्जारखा जायगाया ओइ बथल गोबाय दं दै मोजां नायना फै बथल गोबाय दं सोरबा मनस्टार लोंलाबायदों नै ओइ गोजौ सिङाव थांलाबायदों मानसिफ्रा सोरबा हाला नै हाजोआ नोगोद गोजौ दैया ओइ नैबेयावसो मा जाखो बिसोर हाला वा थाबायगासिनो हाजोआव नै सु गोजा नै हाजोआव हा नै हाजो गाखोग्राफ्रा फैफे फिफौ बेल'नो मेङो थैस गोलैगोन भिउआ नै बरिया मजा मा बारनो हायासै नामा बिसोरलाय आं लेंबा फैया बिसोरो हैस बेखौनो हाला सेसलै बरबाद दानिया थांनायनि रेडि नै लागाव थाबायबोगासिनो नै
सयखान थांसैलाय बे जायगानिफ्राय दायो नै जोबथ'लायबाय नै फारसे लास्टआव लोगोफोर जों दायो नै साम' खनना फैनानै लास्टआव फैबाय मेंनानै दोखो दोखो मेंबायमोन गारि सालायनानै दोखो दोखो मेंनानै नै जासावफैबाय दायो बेस्ट नुदोल्स आं लोंगोनदों जाखावगासिनो नै बरिया बोरो जाग्रानि साहा माना फैया जाया दे ओं दे ओइ जागासिनो मा बेदरब्रा बागदावलायदों मा बेदर नाथुर गैया दे दाना होदो जाखांबाय नै बेदरा गोथाव नंगौना नङा फिसा गोदानायनि थिगानो